दिनैनि साना जोबोद गोजोनथाव इउनाइटेड फराम अफ EX-NDFB गोबांथार नाजाहै दिनै मोनसे माने पर्यायाव मोनफैबाय जोङो इउनाइटेड फरामनि इउनाइटेड फरामजों गोबां बे ओनसोलनि मेलेमजिबि सुबुं रायजो राजाफोरखौ जोङो लिंदों आरो लोगोसे जोंखौ जि समाव थै-थाङै सहाय खालामबोनाय माखासे संगठनफोर बिसोरखौ जोङो हांख्रायनानै नैबे बरबरियाव दिनै जोङो सावरायलायदोंमोन आरो बे सावरायनाया स्पेसियेलि मोनसे गोदान पलिटिकेल पार्टी इउनाइटेड फराम अफ EX-NDFB नि नाजानायाव जोनोम होनायनि सायावनो सावरायनाय जादों आरो बेयो बिराद मोजां रोखोमै जोंहा बारलांबाय दिनै जोङो मोनसे स्टेप जोङो दावगानानै थाबाय आरो जोङो दिनै सिद्धांत लाबाय जे जोङो गोदान मोनसे पलिटिकेल पार्टीखौ जों जोनोम होगोन आरो बे पलिटिकेल पार्टीया मानि थाखाय जोनोम मोनगोन बे पलिटिकेल पार्टीनि गेजेरजों जोङो मा खालामनो नागिरदों बेखौ दिनै जोङो बावैसो गुसुं समनि गेजेरावनो रायजो राजानि खाथियाव थांनानै जोङो फोरमायहैगोन जों मानि थाखाय थामथि पलिटिकेल पार्टीखौ बिटिसिआव जोनोम होनो गोनां जाखो जोंहा मा दरखार दङ दिनै NDFB-आ 34 बोसोर हाथियारनि संग्राम खालामखांनायनि उनाव गोदानै पलिटिकेल पार्टी मानो दिनै जों जोनोम होनो गोनां जादों बिनि सायाव जोङो गोबां बिबुंथिफोरखौ लादों जोंनि मेलेमजिबि सुबुंफोरा जोंखौ सुबुरनफोर होदों आरो दिनै जों बुजि मोनदों जारिमिनखौ नायफाफिननानै जोङो रोखायै बुंनो हायो 2003 मायथाइयाव बेलटिया बिटिसि सुक्ति खालामबाय सुक्तिनि उनाव बेलटिया जोब्बाय बेलटिया थैबाय बेलटिनि गोथै सहआव BPF-आ जोनोम मोनबाय जायनि थाखाय दिनै BPF-खौ कन्टिनिउ बेलटिफोरा दैदेननो हादों दिनै NDFB-आ 34 बोसोर नांबाय जोंबो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव गोरोबथा खालामबाय नाथाय जोङो थैबाय जोङो जोब्बाय दिनै NDFB-आ जोबखांनायनि उनाव जेबो दिनै जोंहा मावनो थाखाय बिदि प्लेटफर्म गैया जायनि थाखाय दिनै जों सानफाफिननांगौ जोंनि लेगेसिखौ जों कन्टिनिउ खालामनो थाखाय जोंनि जारिमिनखौ नायफाफिननांगौनि थाखाय दिनै जोङो गोदान मोनसे पलिटिकेल पार्टीनि गोनांथि जानानै फैदों बेखौ जोङो बुजि मोनदोंमोन आरो बिदिनो NDFB इउनाइटेड फराम अफ EX-NDFB-नि गेजेरावल' जों सावरायलायबाय थादोंमोन जेब्ला जोङो थांखि मोनसे लानानै रायजो राजानि खाथियाव थांबाय मेलेमजिबि सुबुंफोरनि खाथियाव थांबाय जोंखौ सापर्ट खालामग्रा संगठनफोरनि खाथियाव थांबाय जों जेब्ला रायलायबाय गोबांथार जों सुबुरनफोरखौ बै समावबो जों मोनबोबाय आरो दिनैनि तारिखाव अर्थात दिनै बरबरिनि बे जोंनि डिजिगनेटेड केम्प गोदोनि बेयाव जि सावरायमेल बेयाव जोङो फुल्लि सापर्टखौ जों मोनबाय आरो मोनसे फाइनाल स्टेपआव फैबाय जे 100% जोङो गोदान मोनसे पलिटिकेल पार्टीखौ खोब गुसुं समनि गेजेरावनो जोङो डिक्लेयार खालामगोन दिनै जों बेबायदि पर्यायाव बे सावरायनायनि गेजेरजों जों सफैनो हाबाय थ' बेवहाय आं खावलायगोन साफ्रोम बिटिसिआव थानाय जाति जनगोष्ठी नोंथांमोना रेडि जानानै था जों नोंथांमोननि थाखाय मावनो जों नागिरदों दिनै बे 17 बोसोराव जोङो जि सरकार नुबाय बे 5 बोसोराव जों जि सरकार नुबाय बिनिख्रुइ जोङो साबसिन जों मावनो नागिरदों मानसिनि थाखाय जों मावनो नागिरदों बे थांखिखौ लानानैनो दिनै जोङो गोदान मोनसे पलिटिकेल पार्टीखौ जों जोनोम होनो नागिरदों बे पलिटिकेल पार्टीया रावनिबो हेंथा नङा बे मानसिनि थाखाय जागोन जों जिहेतु दिनै नासयजानाय गादबजानाय सोबख'जानायनि थाखायनो जों जुजिनो गोनां जादोंमोन जाहाथे जोंबो बुहुमनि बिखायाव मान सन्मान जों देरगा दुरगायै थांनानै थानो हायो जोंनियावबो लामा मोजां जायो जोंनियावबो हस्पिटाल जायो जोंनियावबो इउनिभारसिटि जायो गुबुना जेरै हरनि खोमसियाव स्राङाव थानो मोनो जोंबो जाहाथे जों स्राङाव थानो मोनो बेबायदि माखासे थांखिफोरखौ लानानैनो दिनै NDFB-आ जुजिबोखादोंमोनखा थ' दिनै जों नायदों दिनै जोङो बे 17 बोसोर जि सरकार नैबे 5 बोसोर जि सरकार बिनिख्रुइ जोङो बेटार मोनसे अल्टारनेटिभ मोनसे पलिटिक्सखौ राजखान्थिखौ दिनै जों लाबोनो नागिरदों आरो थोंजोङै जुदि बुङोबा बे राजखान्थिया मानसिनि थाखाय राजखान्थि जागोन दिनै जोङो सोरनिबा सरकारजों खालामनो नागिराखै दिनै जों नुदों बिटिसिआव मोननै टार्मसनि सरकार बारलांबाय जों नुदों स्ल'गान हिसाबै हाग्रामा महिलारि सरकार जों नुदों स्ल'गान हिसाबै प्रमोद बर' सरकार नाथाय जोंनि जि मोनसे गोदान पलिटिकेल पार्टीया दिनै सरकार दानो थांदों बा जों जुजिनो नागिरदों बियो नाथाय जोंनि सरकार जोंनि बिटिसि जों गासैखौबो लाफानानै मानसिनि मोजां खामानि मावनो थाखाय जों सिन्था खालामनानै नैबे गोदान मोनसे पलिटिकेल पार्टीखौ जों जोनोम होनो नागिरदों नोंथाङा थारैनो मोजां कुइसनखौ आंखौ सोंदों दिनै पलिटिकेल पार्टीया बिटिसिनि इलेक्शना खाथिखाय जोङो सिगां बिटिसिखौ जों टारगेट खालामग्रोदों आरो बिनि उनाव जोङो सारा आसामाव जोंनि बे पलिटिकेल पार्टीखौ जों फेहेरगोन जेराव जोंनि सुबुंफोर दङ जेराव जोंखौ हास्थायो जेराव जोंखौ मोजां मोनो बेबायदि जायगासिम जों लांनानै जोंनि बे पलिटिकेल पार्टीखौ जों फेहेरनो जों सिन्था खालामनानै दङ देखियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय देखियाजुलि बाथासिपुर हालामनि आबै सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9 मुं थिसननो हागोन 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय गेलेनाय आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों
बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन। दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 970-745-7550 एबा 88764-80218 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन।